मानसिखौनो गोथां गोथां सावो लोगोफोर नोंथांमोना जिथुनाखि इन्ट्र' भिडिअ'आवहाय नुदों ओरैबायदि डेन्जार आरोखि ना जोंनि माने सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि बाथासिपुर एरियानि गामि सिं गामि हाजो सेर गुदियाव मोनसे जालां सेन्टार खाथि होननाय फायलागुरि होननाय गामियावहाय माने सासे न'खरसेयाव ओरैबायदि माने ना मायां पास ना मा जादु ना सोरबा दायना अजासो होननानै दिनैनि दिनाव माने हमनो हायाखै बा मोनथिनो मोनाखै आरोखि ओरैबायदि माने अर खामो आरोखि माने बे सासे गथ'नाव बे सासे गथ'आ जिथुनाखि बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनो थांदोंमोन जाहैदों बे आखाइ सुनायावहाय माने मासे गोसोम सिखिरि बादों जाहैदों बे सिखिरिखौ माने बुख्लायनायाव बा होखारनायाव माने बिनि गथ'नि मोदोमावहाय अर जोंब्लावदों जाहैदों माने अर खामदों आरोखि आरो बिनि सिगां फायखाना बायदिसिना सावदों बेफोरबायदि माने फार्स्ट टाइमाव फायखाना बायदिसिना सावनायाव सानदोंमोन जाहैदों न'खरनि मानसिया सोरबा गथ'फोर बेफोरबायदि सावदों होननानै नाथाय दिनैनि दिनाव माने बै गथ'नाव माने बेफोरबायदि खामनायखौ मिन्थिनानै नुनानै माने मानसिफोरनि गेजेरावनो बै जिथुनाखि सावग्रा बै बायदिसिना खालामग्रा मानसिखौ बै गथ' मानसियासो नुयै जाहैदों रावबो नुवा ओरैबायदि डेन्जार आरोखि ओमफ्राय दा बिनि न'खरनि मानसिफोरा दायो आंजों लोगोआव दंफायो बेंगलरावहाय ओमफ्राय दा माने खनसेल' नङा खननैल' नङा गले गले बेफोरबायदिनो अबेबा माबा माइ बाख्रि बा माइहुं बेफोरबायदि खामनाय सावनाय गालाङो बा माबा माबि बेफोरबायदि जाबाय थादों जाहैदों ओमफ्राय दा न'खरनि मानसियाहाय आंजों दंफायो सानै दा बिसोरो माने भिडिअ'आवहाय फैनो ओंखारनो लाजिदों बा ओंखारा आरोना ओमफ्राय दा बिसोर बुंनाय बायदिब्ला बिसोर माने दायो फात्ताखौ मोना आरोखि मा जादों मा ना सोरबा दायनासो ना अजासो ना माबि मायां पास बायदिसिना बेफोरबायदि आवलायदों ना मादों माने जेबो पात्ता हमनो मोनाखै आरोखि ओरैबायदि माने डेन्जार खोनाफेरै नुफेरै ओरैबायदि डेन्जार जादों आरोखि माने साननो गोनां मा जिनिस बियो बै गथ'जोंल' हिनजावसा गथ'जोंल' माने नुजायोबा बे हिनजावसा गथ'आल' नुयो जाहैदों बेफोरबायदि खालामनायखौ ओमफ्राय दा गोबां रायजो राजाफ्राबो सोरबा मानसिदां बा मानसिया बेफोरबायदि सावना गालांदों बा सोरबा मानसिदां होननानै गामिनि रायजो राजाफ्राबो माने बेंनानै जमनानै थादोंमोन जाहैदों अब्लाबो माने नुवा रायजो राजाफ्रा बै जिथुनाखि बेफोरबायदि खालामग्राखौ आरोखि मानो होनब्ला मायां पास ना मा होनो ना माबा दायना अजा बेफोरबायदियासो खालामदों बायदि ना माबा मोनसे आत्माफोरसो खालामदों ना गाज्रि आत्मा ना गाज्रि बारहावा ना मानसि खालामदों दा बेखौ रावबो हमनो हायाखै आरो ओरैबायदि डेन्जार सासे गथ'नि माबायावहाय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ भिडिअखौ अलरेडि आरो नोंथांमोना नुवाखैबा भिडिअखौ नायनानै ला मानसिखौनो गोथां गोथां सावो गाज्रि आत्माया नै सनितपुर दिखियाजुलि फायलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोमनि सिफ्रा खामजोबदों नोंथांमोना दान्दिसे नायलांदो गस्ला खामग्रा नै बे गथ'आ ओंखाम जाखांनानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो मासे गोसोम सिख्रि फैनानै मोदोमाव बाफैदोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारनायावनो अर जोंब्लावनानै बे गथ'नि सि गासै गाननायफ्रा खामदों नायलांदो नोंथांमोना दान्दिसे नैबे गस्ला सि बियो मैया खामनाय मोगथाङावनो मानसि गाननायावनो खामो नै दा जों बेखौ सावनानै बयेमाव सोना दोननो नागिरदों नैबे गस्लाखौ गानग्राया नैबे नानियानो नै बे नानियानो बे नानियानो दानि ओंखाम जानानै आखाइल' सुदोंमोन बेयावनो गस्ला खामजोब्बाय बिनिया मोगथाङावनो नै गाननायाव खामखायो नै दा बेखौ जोङो सावनानै बयेमाव सोसिगोन नै गोबां मानसिफोर दं नायगासिनो दं नै गामिनि मानसिफोर बिसोरो नायगासिनो दं खोनासंगासिनो दं आसरित बाथ्रा आरोना सोमोनांथाव माने हमदांस' हायाखै मा जादों नै गामिनि नायगासिनो दं नै बिसोर न'खरनि गोजा
आरो जों थांगासिनो दं नै जिगाबाबो खामदों नैबे जिगाबमोन बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा नायदो नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बाख्रियावबो खामदों न' दरजाया पर्दायाबो खामदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों खोबना दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै औ नै खामनायफ्रा नै खामजोब्बायना बियो खालामदोंना खालामाखै मिथिया आरो नै बे नानिनावनो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन बे एम्फौआनो अर जानानै खामबाय दायो नैबे गस्लाखौ सावगासिनो दङ नै बे गाननाय गस्लाफोरखौ सावदों नै दायो माखासे खामबाय नालाय ओंखायनो मा जादों होननानै सावनानै बेखौ हांगारखौ बयामाव दोननाय जासिगोन आंजोंहाय जिथुनाखि न'खराव बेफोरबायदि जाथाय जादों बे न'खरनि नैबे बिथाङानो आरोखि ओमफ्राय दा बिथाङा आं सोंनो सानदों बिथांनि न'खरावहाय बेफोरबायदि घटनाया जाबाय ओमफ्राय दा बिथाङा बे जानाय जाथायखौ मा सानो दे नों बुंलाय माने बिथाङा सानो बे जेनेबा बे जाथायनि सायाव जेनेबा साननो बिदिनो मानसिसो माबानो सानो आरो जेनेबा गोसोआव आदसा बिथाङा माने गोसोआव साननो जाहैबाय बिथांनि न'खरावहाय बेफोरबायदिनो मानसि आवलायनाय बा माबा मोनसे बेफोरबायदि साननानै दं आरो बिथांनि गोसोआव ओमफ्राय दा नोंसिनि न'खरनिफ्राय मा फोरमायहरदों जेन'बा आइ आफामोना बिदिनो आर'ज लादों लाबाबो हामाखै दा जेनेबा जों सानदों लानानै आर'ज लानानै हामोबाथ' मोजाङानो नङाबा जों माबा मोनसे राहा लागोन आरो औ दा जों जेन'बा आंनि साननाय बायदिब्ला माने बे गामियावहाय सोरबा बेफोरबायदिनो गाज्रि बेफोरबायदि खामानिखौ सोलोंनाय मानसिफ्रा बेफोरबायदि आवलायदों नामा होननानै सानदों आङो ओमफ्राय जेन'बा नोंनि साननायाव बेफोरबायदि नुगोन नङा दङ दंनायालाय बे माने जानला मोनलाथ' हाया नालाय बे माइनखौ सोलोंनायबो जानांगौ बुंजोबनो हायाना ओमफ्राय जेनेबा फार्स्ट टाइमाव माबायदि जादों होनदोंमोन फार्स्ट जाजेननाया नोंसिनियाव जाजेननाया माने आंनावनो जादों आंनि न'आवनो माने फार्स्ट समावहाय हिनजावबो गैयामोन ना औ बे समावहाय माने दरजानि पर्दाखौ सावना गालांदों आरो ओमफ्राय सेकेन्डआव ओमफ्राय बिदिनो फैबाय थायो दुखु लागार फैबाय थानानै दाथ' बे मानसि जाबाय जाखानो नालाय एसे बारा जाबाय जानायनि उनाव दा पारसेन्टेजाव लांबाय अट'फोरखौ लांनाय समाव लांनायनिफ्रायनो माने लोगोखौ लांखांनायनि उननिफ्रायनो लोगो बिदि जाबाय आरो दा माने दा ओमफ्राय बे फायखाना सावदों न'नि दरजाखौ सावदों होननाया सानाव ना हरावमोन बिदि सानावनो गोजा गासिबो सावनाया मथा मथि मोनायाव गैया आरायथा फुंनि 10ता 9:30 आदसा सानावनो आरोना बेफोरबायदिया ओमफ्राय माने रावबो नुवा सोर सावदों बेखौ रावबो नुवा आरोना रावबो नुवा माने दाउ खनसेबो ओमफ्राय बे जिथुनाखि बे हिनजावसा गथ' नोंसानि न'खरनि बे नोंसा न'खरनि हिनजावसा गथ'आल' नुयो होनदों ना मादों बेल'सो नुयो माने बेबायदि आरोना जेनेबा 16 बोसोरनि ओरैहाय गाहायनि मानसिफ्रा नुयो बिनि गोजौआव नुवा आरो आदसा बे उन्दै गथ'फ्राल' नुयो आरोना बै जिथु बिदि गाज्रि खामानि मावनायखौ अर सावनाय मानाय बेफोरबायदिखौ माने बै उन्दै बैसोनि गथ'फ्राल' नुयो जाहैदों आरोखि ओमफ्राय दा बे जिथुनाखि हिनजावसा गथ'नि गस्लाखौ सावदोंमोन बै जेन'बा गाज्रि खामानि मावग्राया ओमफ्राय बे हिनजावसा गथ'आ नोंसिनि मा जायो होनदों आदसा बिनि बिमादैनि फिसाजो असे आरो ओमफ्राय दा बिनि बिमादैयाबो माने एसे मानसिया मा होनगोन बेखौ जाम्बि टाइपनि आरोना ओमफ्राय दा बिनि बिमादैनि फिसाजोआ बिसोरनि न'आव दंफैयोमोन माने बिसोरनाव थायो आरोना ओमफ्राय दिनैनि दिनाव माने बेखौ बेफोरबायदि खालामलांदों आरोखि बेबायदि खालामगासिनो ओमफ्राय दा बिथाङा खनसे नङा खननै नङा खनथाम खनब्रै बिदि जाबाय थानायखाय दा बिथाङा माने बेंगलरावसो दंमोन नालाय आंजों ओमफ्राय दायो माने न'आव थांनो ओंखारबाय आरो दा उफाय गैया दा न'आवबो रावबो गैया बिसानाव दा बेफोरबायदिखौ नायनो बा माबा मोनसे खालामनो थाखाय दा रावबो गैयिनि थाखाय दा बिथाङा दा न'आव थांनो ओंखारबाय आरो ना दा थांसिगोन दा मोनायाव गाखोसिगोन आदसा दा मोनायाव गाखोसिगोन आरो बिथाङा स' लोगोफोर गोबां माने साननो गोनां बेफोरबायदि
जानाया आरोना जोंनि बर'नि गेजेराव जों नुफेरामोन खोनाफेरामोन दिनैनि दिनाव बेफोरबायदि जानायखौ आरोना नाथाय दिनै फार्स्ट टाइम बेफोरबायदि खोनादोंबो आरो मेगनजों नुदों दा जोंनि आंनि लोगोनि न'आवनो आरोना स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ अननानै शेयार खालामना हो जेन जाहाथे सोरबाफोर मिन्थिबायो खोमा होननानै ना थ' लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ